कनक बर' बिथांनि हेमसियार अमा फार्म थ' लोगोफोर नोंथांमोना बे अमा फार्मनि सोमोन्दै कनक बर' बिथाङा मा बुंलाङो नोंथांमोना नायलांबाय थादो। अर्डार थाखायो, अर्डार दङानो, बुहुद गामियाव नांखागौआनो 3,500 करि। हाय लोगोफोर, आं सनद मोसाहारि, मानास सेरफां इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो दिनै आं दिन्थिनो नागिरदों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गबरधना मौजानिनो बे सिङाव पुब साफा खामारनाय बे गामिनि सासे जाखांफु अमानि माने अमा फिनाय, अमा फार्म खालामगिरि बिथां कनक बर' फंबायनि न'आव दंफैयो। नोंथांमोननो आं खोन्थागोन बिथाङा अमाखौ माबायदि खालामदो। नै बिथाङा ओरैबायदि अमा फिदों, नै अमा बियो गाब जाबाय होनना बुंदो, फिसा बानायगोन बिथाङा। स' बिथाङा गोबां अमा दङमोन, गोबां अमाखौ फानजोब्बाय होनना खोनादो। थ' बिथाङा नै माखासे दंबावो। दा नोंथांमोना बिथां अमाखौ नाय, उन्दुना थानाय एसे फिसा बायदि नुयो, खिन्थु बिथां अमाया खिन्थु गसंबा बिराद गिदिर। हेमसियार होननायखौ हेमसियार। स' बिथांजों आं मोगा मोगि लागोन, नोंथांमोननो आं खोन्थागोन। स' नोंथांमोना नायलां बिथाङा अमाखौ बबेनिफ्राय लाबोदोंमोन, बोरै फिदोंमोन, मा जाहोयो, बोरै एफा गिदिर अमा बानायखो, आरो फानोबा बेसेबां मोनो। स' नोंथांमोना आं गासैखौबो डिटेल्स खोन्थागोन, बिथांनि खुगानिफ्राय नोंथांमोननो आं मिथिहोगोन। स' बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, अब्लानो नोंथांमोनाबो अमाखौ फिनो गोसो जागोन, जे बेसेबां लाब मोना टटेल मिथिजोबगोन। स' लोगोफोर नोंथांमोना लां, अमाया ओरैनो नायबर खेबसे बेनो नोंथांमोन, आं बे अमा फिगिरि बिथां फंबाय कनक बर' बिथांजों मोगा मोगि लागोन स' अमानि सायाव। स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नायलांबाय दा भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायबानो बुजिना मोनगोन अमा फिनायनि सोमोन्दै। बिथां कनक बर'नि खोथाखौ खोनासं, नोंथांमोना नायदो। हैनो अमाया बुन्दि गोजा। गिबियाव नोंथांखौ आंनि मानास सेरफां इउटुब चेनेलनि गेजेरजों गिबियावनो बरायग्रोबाय। फंबाय, नायगिरि नोंथांमोन, बे फंबाय बिथां कनक बर'। आंनि मुङा कनक बर'। नोंथांनि एड्रेसखौ एसे माने एड्रेसिंखौ एसे होयोबा मोजां जायो। आंनि मुङा कनक बर', आङो पुब साफामार गामिनि, बाक्सा जिल्ला गबरधना मौजानि। साबायखर थाबाय फंबायनिसिम। फंबाया सासे जाखांफु अमानि फार्म, दाउनि फार्म, हांसोनि बायदि बायदि जिब जुनार, मोसौ मोसा गोबां माने बिथाङा फार्म खालामगासिनो दं। कयेल दाउ बिथाङा गोबां फार्म दङ बेफोरनि। बेनि गेजेराव बिथांमोना आलादा आलादा आं सावरायगोन। दा आलादा नोंथांमोननो मा होनना बुङो दिन्थिनो थाखाय आं नाजागोन। गिबियाव अमानि फार्मनि सायाव बिथांजों आं एसे सावरायग्रोगोन, नेक्स्ट दाउनि हांसोनि सायाव सावरायगोन। नोंथांमोना नायलांबाय था। नोंथाङा बे अमानि फार्मखौ खालामजेननायनि सिगां सोरनिफ्रायबा नोंथाङा बिथोन मोन्दोंमोन नामा अमा फार्म खालामनांगौ होननानै? बेखौ आङो जेबो नुवाखै, इउटुबाव माने नुदों सोर माने मानसिफोरा बानायो, माने बेलेग देशआव पान्जाब हारियानाफोराव गेदेर गेदेर फार्म दं। ओमफ्राय आंबो माने इउटुबाव नायनानै सुनिल, जों गामिनि जोंनि लोगो माने बाथौनि सुनिल बिथांखौ मोनखौ लोगो हमबाय। बिथाङा माने अबेबा ट्रेनिं लानायाव इनि फिसालाखौ माने लोगो मोन्दोंमोन आरो बेयाव माने लोगो मोननानै ओमफ्राय बरपेटा होननाय जायगायाव जों माबा खबर लाबाय आरो लानानै उनाव अमाखौ मोनबाय। हेमसियार होननायनि उन्नत जातनि अमा, माने गेदेर जायो, थाबसिन देरो। ओमफ्राय ओरैनो फिसा मासेयाव मासे फिसायाव बेसेबां लायोमोन ओरैनो बायनायाव? 3500 लादोंमोन। 3500 लादोंमोन। 3500 करि लाबोदोंमोन। 3500 मासे करि 3500 करि लाबोदोंमोन। माबा लाबोदोंमोन, मानै खासि खालामनानै फानहरबाय। माखासेखौ फानहरबाय। ओमफ्राय माथाम दं, मासे अवान दं, मानै बुन्दि दं। दा ओरैनो फिसा खालामनानै फानजानायालागै बेसेबांसो केजि जायो ओरैनो? 100 किल' 7 मान्थआव जायो। 7 मान्थआव? 7 मान्थआवनो 100 किल'? 100 किल' मोजां प्रपार फिट जाहोबा। न'आव फिसिग्रा अमा बायदिथ' नङा बियो? अमा बेलेग जाथिनि, बेलेग जाथिनि हेमसियार जाथिनि। एक्सुवेलि फंबाय, ओमफ्राय बे फिसानिफ्राय देरनायालागै बेसेबांसोनि दाना होनांगौ जायो?
माबा बेसेसो थांगोन दाना 3 केजि दाना जानानै 1 केजि दाना माबा बानायो बेदर जायो होमबा 3 कुइन्टेल जानानै 1 कुइन्टेल जायो होमबा 1 कुइन्टेल बेसेबां थां खरसाया 1 कुइन्टेलाव माबा लायो 1200 करे माबा कुइन्टेलाव नङा 50 केजियाव 1200 करे होमबा 2 कुइन्टेलाव 2400 कुइन्टेलाव थाङो होमबा बारा खरसा जाया ओरैनो 1 कुइन्टेल जुदि जायोबा 200 करेबाबो 20000 टाका जायो 20000 टाका जायोबा खरसाया बेसेबां थांगोन ओरैनो बायनायाव 3500 थांखाबाय 3500 थांबाय बायनानैथ' नङा निजे जेनेबा निजेबो फिसिनानैबो बाननानै निजेनि फिसाजों फेदेरनो हायो आरो खोथा खरसाखौ हमोबा एसे 7000 8000 खरस जायो आरो 20000 निबा 7000 8000 खरसा जायो माखासे प्रफिट जायो माने प्रफिटआ मोजाङानो जायो ओमफ्राय ओरैनो गोरलै समनिफ्रायनो देरनायालागे माबा मोनसे बैसोजों अनुजायै मोनसे भेक्सिनफोर होनांगौ नामा भेक्सिन माने फिसा समाव भेक्सिन होनांगौ फिसानि बिमानिफ्राय बोखारनाय उनाव माने इखो एफएमडि भेक्सिन फार्स्टआवनो स्वाइन फिभारनि होयो स्वाइन फिभारनि उनाव एफएमडि होनांगौ एफएमडि भेक्सिन ना भेक्सिन बेसेबांसो मान्थआव होनांगौ ओरैनो इखो फार्स्ट बिमानिफ्राय बोखारनाय 1.5 मास उनाव गोरलैयावनो स्वाइन फिभारखौ होनांगौ बिमानिखौ बोखारनाय उनाव ओमफ्राय एफएमडिखौ माने माबासे 20 दिनसो उनाव होनांगौ फुड एन्ड माउथ डिजिज माने गाराय जायो आथिङाव गाराय जायो खुगायाव गाराय जायो एफएमडिनि ओमफ्राय स्वाइन फिभारखौथ' मिथिखागौआनो नोंथांमोना आदसा बेनिफ्राय उनाव दाना नोंथांमोना मा होयो ओरैनो दानाखौ जोङो माकय ओमफ्राय सयाबिन जुखाम सयाबिननि बिगुर ओमफ्राय गुन्दै ओमफ्राय माबाबो मोनफायो रेडिमेड फिडबो मोनो रेडिमेड फिडआ मोजांसिन आरो सब मेडिसिन होनाय थाखायो माने सब बायना लाबोजोब्बाय ओरैनो नोंथांमोना बेखौ बबा साप्लाय हरो नामा अमाखौ ना एरियावनो दाननानै फानो दा खम नालाय एरियावनो फानो एरियावनो बेफारिफ्रा लांफैयो एरियानि बेफारिया ओमफ्राय गुवाहाटियाव फैबा माने लाङो आरो माने लाइफ वेट माने बेबुसु दायनो 150 टाका कुइन्टेल बायना लाङो माने गर पाट्टा बेबुसु दायनो खिसु दायनो गोथाङैनो सुयो ताजा गोथाङैनो अमा सुनाय खोनाफेराखैमोन आङो गोथाङैनो सुयो जियानो जा ओइ जे पान्जाब हारियानिफ्राय जे लाबोयो बेफोरो सब ताजायैनो गथायैनो माने शिलं मेघालय बेफोराव सेल जायो बेनिफ्राय ओरैनो माखासेखौथ' मानै अमाखौ फिसा बानायगोन मानैखौ फिसा बानायगोन गाबिन जाबायना गाबिन जाबाय माबा मास मोननै जाबाय बेनिफ्राय सब फिसाखौ न'आवनो लाखिजोबगोन फिसाखौ न'आव लाखिया सोरबा अर्डारबो होदो गामियावनो हिसाबै नांगौ जोंहानि आदा जायो अर्डार दंखायो दालागै अर्डार दं होनबा ओरैनो मासे अमाया बेसेबांसो फिसा होयो ओरैनोथ' फार्स्ट टाइमाव 10टा ओरैनोबाबो 10टाबाबो 35000 10टाबाबो 3500 करे ओरैनो 35000 बा मानै बिमाया होयोबा 70000 होमबा प्रफिटआ गाज्रि नङा प्रफिटआथ' गाज्रि एकदमबारे सलायना जानो हायो आरो अमा 10टा थाबाथाय साख्रि नांलाया माने आरामसे सोलिना जानो हायो थ' जियानो जाफुंबाय आङो बेखौसो लुगैदों फंबाया सिगां समाव जेनेबा रावनिफ्रायबोथ' बिथोन मोनाखै गावबा गावनि इउटुबाव नायनानै बेखौ मावखादो जिहेतु ना होमबा दा इयुनाव जालांनायनि थांखिया नोंथाङा बेफोरजोंनो जालांनो थांखि लादों नामा नोंथां आं बेफोरजोंनो जानायनि थांखि लादों मानो होनबा दा साख्रियावबो बहुत माने टान जाबाय मोननो माने बहुत मा होनो गोरों दं जोंबोथ' थेवबो बिए पास जाबाबो माने बारा एसे गोरों नङा दासिम नोंथाङा मानि फार्म खालामगासिनो दा बर्थमान दाउ ओमफ्राय हांसो ओमफ्राय कयेलबो दंमोन कयेलखौ दा फानजोब्बाय ओरैनो मोसौबो दं जार्सि सब माने नांनायनि बिदा नोंथांनाव दं आरो दा दङ आरो बोरमाबो लाबोनो नागिरदों बोरमानि फार्मबो खालामगोन आदसा बिराद बाख्नायथाव हाबाफारि मावदों फंबाय नोङो बेहाय नोंथाङा आरो अमाखौ लाबोबावगोन नामा अमाखौ लाबोनो माने इनि फिसा जाबानो लाखिनोसै लाखिसिगोन आरो लाबोनो नागिरबावदोंमोन नै लकडाउननि थाखाय लाबोनाय जादिया बाखि फिसाखौ फंबाय बेखौ फेदेरनानै ओमफ्राय बेखौ गिदिर खालामना फानगोन नामा फानगोन खावसे जुदि सोरबा लाङोबा हरसिगोन आरो जुदि थालाङोबा बेखौ फेदेरना फानसिगोन उननियाव मानै बिमा थानायनि अनगायैबो फिसाफोरखौ गिदिर खालामनानै आरो माने जाजानाय खालामना फाननो हागोन आरो ना
होनबाथ' मासे अमायाव होमबा बेसेबांसो लाब जायो होनदों फंबाय? जायो 7,000 8,000सो खमसे खम मासे अमायाव 7,000 8,000 गोबां फियोबा गोबां मोनगोन आरो गोबां फियोबा माने एसे खम प्रफिट लानायानो मोजां माने बारा प्रफिटआव बिजनेस सलायनो हाया माने बिजनेस माने फार्म सिस्टेमै बानायबा प्रफिटखौ खम लानानै माने फानहरबा माने कास्टमारा बांसिन फैगोन होमबा नोंनि बुस्थुआ माने गोबांबाथ' फैसाया गोबां जाबाय होमबाथाय ई सिस्टेम आरो गोबां लुगैबा माने बिजनेसा सलायनो नागिरा जुदि नों थांनानै जोङो बाजाराव थांनानै जुदि 200 लानो नागिरोबा होमबा नोङो इयाव खमाव मोननांगोन ना फार्म सिस्टेम नालाय फार्म बाजारनिख्रुइ इयाव खम मोननांगोन होमबासो मानसिया फैगोन इदि आरो होमबा एसेखौनो फिनांगौ एसेखौनो फिनांगौ होमबा जियानो जाफुंबाय ओरैनो इयुन समाव नोंथाङा माबायदि पर्जाजों लांबावनो नागिरदों ओरैनो बे अमानि फार्मखौ जोंहा फख्रि दं जोंहा सानजाखैजा बे फख्रियाव लांनानै तारमाने नाजों लोगोसे माने खिखौ नाया मोनजाबा थाबसिन देरो आरो नानो आदार एक्सट्रा आदार होलायनो नाङा तारमाने अमानि खिजोंनो फख्रियाव आदार हरनाय जाखांबाय नाया जाबाय लोगोसे अमायाबो देरबाय नायाबो प्रफिट जाबाय अमायावबो प्रफिट जाबाय ओमफ्राय आरो गामि खाथिनियाव एसे खस्थ' जायो एसे अमा नालाय एसे मोनामो माने इयाव लांबा माने फोथार सिस्टेम जाहैबाय नालाय मोनामनाय नंला बेनो आरो जियानो जा मोजां जादों नोंथांनि हाबाफारिखौ नुनानै आं मोजां मोनदों इयुन समाव नोंथांनि जितु साननाय हाबाफारिफोरा जालांबाय थादो नैबे समाव नैबे दासिमहालागै नोंथाङा सरकारनिफ्राय माबा मोनसे अबदानफोर मोनदों नामा नोंथाङा माबा मोनसे सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइफोर जेबो मोनाखै ओमफ्राय ओरैनो खाथिनि गेदेर गोलाव सुबुंफोरनो सरकारनि जेनेबा हमना ला राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय एसे एनै अनसुंथाइनि थाखाय लामा सुरगासुराखै नोंथाङा ओरैनो दासिमहालागै जेबो दायालागै सुरथ'वाखै इयुन समाव नोंथाङा बेफोरनिबो मोनसे सरकाराव बिटिसि सरकारा खुंथायाव गोदान सरकारफोर जाय फैयो जायखिजाया सरकारानो फैयाथों मानो जायखिजाया हानजायानो फैयाथों मानो बेजों नोंथाङा एसे सोमोन्दो ला मानो होनना बुङोबा बेफोरनिफ्रायबो एसे हायज्य मोनगोन हायज्य मोनोबा नोंथांनि साननाय हनायफोराबो एसे साननानै दंबावोमोन नोंथाङा मावजोबनो हायाखै दासिमहालागै बेफोरखौ सरकारनिफ्राय हायज्य मोनोबा नोंथाङा एसे नांगौ जिनिसखौ जुदि मोनोबा ना एसे जौगानायाव थाबैनो मदद मोनगोन नङा होमबा ओरैनो नोंथाङा जितु सानदों अमाखौ माने फार्मखौ आरोबाव जौगाहोनायनि एसे फिसिनानै माने खम प्रफिट माने मोनसे साख्रिनि समान दरमाहा मोननाय सिस्टेम बानायबा मोजां जायो आरो जाहाथे माने खस्थ' जाया संसार सलायना थांनो हायो बिदि आरो फंबाय हारसिंनो मेनेज खालामो ना दायो आङो हारसिं दं अमाबो दं हांसोबो दं हारसिं मेनेज खालामो ना सोरबा हारसिंनो खालामो आरो आइया नायो बेनो आरो सेंग्रा मानसि हिसाबैथ' बहुत खस्थ' खालामो फंबाय ना खस्थ'थ' जेबो नङा सेंग्रा हिसाबै खस्थ' खालामनो हायोना हायो नैबे समाव फंबाया जे इमान अमाबो फिदों दाउबो फिदों हांसोबो फिदों मोसौबो दं मा होनना बुङो गोबां आइटेम नोंथाङा फार्म खालामबाय एसेबां खस्थ' खालामनानै बे खस्थ'नि गेजेरजों नोंथाङा सेंग्रा बैसोआव बहुद खस्थ' खामानि मावबाय आरो बहुद सासे साख्रियाल समान जानानै दं मोजाङैनो होमबा बे समाव जोंनि इउथ्सफोरखो जोंनि बेकार थानाय रायजो राजाफोरखौ सेंग्रा सिख्लाफोरखौ नोंथाङा आंनि भिउवार्सफोरनि सिगाङाव माबा मोनसे बुंगोन नामा नोंथाङा बुंजायो मा होनो माने अमा फिसिबा दाउ फिसिब्ला अमा फिसिनानै जे जानो हायो हांसो फिसिनानै जे जानो हायो जे माबा मोनसे मोसौ फिसिनानैबाबो जार्सि फिसिनानैबाबो जानो हायो नोंथाङाथ' बेयो हेमसियारसो ना मा होनना बुङो हेमसियार लकेल जों न'आव फिसिग्रा अमाथ' नङा लकेल नङा इयो लकेल नङा बेलेग जातनि ना बेलेग जातनि इयो बेनिसे अमा फिसिनानै जे न'खर सालायनो हायो साख्रियाव सासे सुबुं बायदि जानो हायो बे सोमोन्दोखौ लानानै रेफारेन्स खालामनो नोंथाङा मा बुंनो सानो आंनि नायगिरि बिथांमोननि सायाव माने साख्रिखौथ' मोननो थाङा सहजैनो साख्रिया जाबाय बहुद टान जेनेबा बहुद गोरों मानसि दं बेयाव बहुद गोरों मानसियाव बयबो इन्टारभिउ होयो साख्रियाथ' 10,000 बा 5,000ल' पस्ट खालि थायो बेयाव नोङो 10,000 20,000 माने इयाव कम्पिटिसन होगोन इयाव बेसे गोरों दं इयाव नों खारनानै खारख'नो हानाय नङा बेनि थाखायनो आं माने सानदों ओरैनो थायालासिनो साख्रिबो नागिरगोन मोनबाथ' मावबाय साख्रि मोनाबा थाबाय मोनाबा नैबे अमा फार्म दाउ फार्म हांसो फार्म माने ना बेफोरखौ फिसिनानै माने मोजाङै माने साख्रियालनिख्रुइबो मोजांसिनसो जानो हायो साख्रियाथ' मान्थलि थांबासो फैसाखौ मोनो अमाखौथ' आङो नांगौ होनबानो बेपारि लेंहरबाय नै नांगौ फानहरबाय मोनबाय दाउखौबो
लेंहरबाय फानहरबाय मोनबायानो लगे लगे नांगौबानो मोनो साख्रियाथ' मान्थलि मा होनो मास थाङाबा दरमाहा मोना बेखायनो जोंनि लोगोफोर इउथ्सफोरा ओरैनो बेखार थाख्लायख्लाय थायालासिनो माने बेफोरबायदिखौ मावनांगौ आरो सोलोंनांगौ सोलोंनानै ट्रेनिं लाना मावनांगौ होमबाथाय मोजांसिन जायो ट्रेनिं लायाबा माने एसे मिस्टेक जानो नागिरो फंबायाथ' ट्रेनिं लादो एसे ना ट्रेनिं माने आं निजेनो माने प्रेक्टिकेल ट्रेनिं आरो आंना इफोराव इच्छा दंखायो नालाय माने एसे मोजाङानो एसे बाराद्राय माबा जायाखै आरो माने खस्थ' जायाखै माने गोसो दंखायो नालाय गोसो थाबासो हायो गोसो गैयाबा रावबो हाया ओंखायनो जोंनि साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला इउथ्सफोरा गासिबो माबानांगौ आरो लास्ट ममेन्टआव नोंथाङा बुंबावनांगौ फंसे बाथ्राखौ मासे अमायाव बेसेबां प्रफिट जायो खेबसे लास्ट बुंबावनांगौ नोंथाङा मासे अमायाव हिसाब खालामनानै एक कुइन्टेलाव 20,000 ना 20,000 बा 17,000 खमखौनो हमदो 17,000 बारा 10,000खौनो खरस हम 7,000 लाब 7,000 लाब मासाव 1,000 करि नों बुरजा फिसिबाथाय बुरजा लाब मोनबाय ओरैनो जोंना गामियाव फिसिबाथ' लाब गैया 7,000 मोना अमा मासेखौ 10,000ल'सो मोनो 10,000 मोनानो 7,000 8,000 मोनो इयाव खमसे खम 2,000 3,000 बा 4,000ल' लाब जायो इयाव खिन्थु 5,000 मोनबाय मासे 5,000 7,000 लाबानो थायो 7,000 लाब थायो बेनिखायनो जोंनि सेंग्रा सिख्ला साफ्रोमबो मा जानांगौ अमा फिसिनांगौ दाउ फिनांगौ हांसो फिसिनांगौ फार्म बानायनानै जानो हायो आरो जानांगौ जोंना होमबाना मा जागोन बेकार माने लाइफआ बर' हारिया माने बेकार बांसिन दं माने ओरैनो गिदिंथिंलाबायो पाबजि गेलेथिङो बेफोरखौ बारा गेलेनांगौ आंबो गेलेयो पाबजि फ्रि फायार खिन्थु खामानि मावखांनायनि उनावसो गेलेयो नै फंबाया टाइम मेनेज खालामनो बिराद नांगौ पाबजि गेलेयोनो खिन्थु नेटबो सलायो इउटिउबबो नायो पाबजि गेलेयो फ्रि फायारबो गेलेयो सब गेलेयो अमाबो नायो मोसौबो नायो गांसोबो हायो सब मावो नायदो टाइम मेनेजमेन्ट ओरैबायदि टाइम मेनेज खालामफुंबाय ना होमबा जोंहाथ' बिबथै माखासे साख्रि मावनाय दं सासे रेलवे दं सासे प्रफेसार दं होमबा जोंखौथ' बिसोरो हरो एसे एनला सहाय खालामो बेफोरखौ बानाय आरो होनदो सासे दादिया माने रिटायार जाबाथाय नोंजोंनो ज' जानानै दाउ फिसिफागोन होननानै माने रेलवेनि सुपारिनटेन्डेन्ट अफिसार साख्रिखौथ' सहजैनो मोना फंबाया फरायनाङा गोबां फरायदों नङा होमबा फरायनानैबाबो खिन्थु बेकार थायालासिनो दिनैनि समाव ना होमबा पाबजि गेलेनानै थायालासिनो पाबजिबो गेलेदों इउटुबबो सालायदों फेसबुकबो सालायदों वाट्सएपबो सालायदों अमाबो नायदों दाउबो नायदों मोसौबो नायदों गासैबो नायदों गांसोबो हादों एभ्रिथिं बापरे बाप थेंक इउ लै फंबाय थेंक इउ खेलाबो गेलेयो आरो जों बिथाङा धोरोमनिबो सासे दैदेनगिरि जों माबायावबो मावखांबाय आरो माने एफसुआवबोथ' गोबां दा जियानो जा फंबाय फंबाय साबायखर थाबाय इयुन समाव फंबायनि साननाय हनाया जाफुंथों इयुन समाव जाय बिटिसिआव गोदान सरकार दागोन फंबायमोन बायदि सासे मैखोम दाउ अमा फिसिगिरि बिथांनो थाखाय खस्थ'खौ एसे सहाय खालामनांगौ बिथांमोननो एसे अनसुंथाइ एसे रां रुफा नङाबाबो बिथांनो नांगौ जानाय इलेक्ट्रिसिटिनि माबा मोनसे गोनां बुस्थु सलार मटर जागा नालाय मटर नांगौ अमाखौ थुखैनो ओरैनो अमाखौ थुखैनोथ' नै दा साफा खालामनांसिगौमोनानो लाइन दं इनभार्टारबो जायो बेनिखायनो बेफोरबायदिसो आगजुफोरखौ नोंथांनो जुदि एसे हेल्प खालामलायोबा जोंना नोंथाङाबो एसे हेल्प मोनगोन लोगोसे जोंनि बर' साफा सानै बेकार मानसिफ्राबो एसे आबुं जागोन ना होमबा जोंनि बर'फोरा माने मावनाया खम सेंग्रा सिख्लाफोरा मावनो बायो अलसिया मावनांगौ आरो मावबाथाय मोजां मोनो जोंबो नुबाथाय माने सिखायनानै लुगैयो दासो मटंगानि आंनाव फन खालामनानै सोंहरदो माबोरै दाउखौ लाखिनांगौ आं मोजाङै बुजायना खोन्थाहरबाय ओरै थोरै लाखि ओमफ्राय मुस्लिमफोराबो सोङो इनि मुस्लिम बेंगलि माबोरै दाउखौ ब्रुदिं खालामनांगौ माबोरै मा दाना जाहोनांगौ आं माने फिसिबायना बोसोरानो जाबाय नालाय एसे गोबाङानो जाबाय नालाय आं एसे रोंबाय आरो अमायाथ' गोदान नोंथांनि थाखाय अमाया एबार फार्स्ट टाइम जियानो जा फंबाय फंबायनिसिम साबायखर थाबाय आंनो नायगिरि नोंथांमोनाबो जुदि हसाखे जुदि जोबजासिम जुदि फार्स्टनिफ्राय जोबजासिम जुदि नायदोंबा निस्सय अमा फिसिनानै माबायदि प्रफिट खालामनो हायो न'आव फिसिग्रा अमा जाथिसे जोंनि बे अमा फिसिग्रानि जोंनि न'आव फिसिग्रानिफ्राय बे हेमसियार ना मा होनना बुङो बे अमाखौ फिसिनानै बेसेबां प्रफिट जायो मासे अमायाव बेसेबां बायनानै बेसेबां फाननो हायो बेसेबां मासे अमा बेसेबां दाना जायो बेसेबां दिनाव बेसेबां देरो बेसेबां केजि जायो निस्सय नोंथांमोना बुजिबाय माबायदि प्रफिट दं फंबाया बुंजोब्बाय बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम नोंथांमोना जेसेबां हायो शेयार खालाम जाहाथे जोंनि बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा भिडिअखौ नुनानै एसे फंबायनि बायदि सोलोङो बेकार थायालासेनो
जानला मेनला ओरैनो गिदिंग्रावना थायालासिनो लोगोसे नोंथांमोन आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आंनि गोदान आपडेट गोदान भिडिअखौ नोंथांमोना थाबै नुनो मोनो गोजोननाय थाबाय फंबाय नङा होमबा गोजोनबाय बिराद फंबाया ना